आं मुलुगनि बिबौ। आंनि मुङा बिनय नारजारि, गामिया उत्तर पाटगाव, क'क्राझार डिस्ट्रिक्ट, क'क्राझार जिल्ला, क'क्राझार बिटिसि आसाम, ओमफ्राय भिसिडिसि पाटगाव। दा नैबे मुलुग नारजारिया आंनिनो फिसौज्ला। दा बियो एनआइटि मेघालयआव एनआइटि कलेजाव एडमिसन लादों। दा बिटेक एडमिसन खालामदों। दा थाखा फैसा रोंनायाव थाखा फैसा गोबां प्रब्लेम जादों। दा बे थाखा फैसाखौ थाखा फैसानि थाखाय दिनै हाग्रामा सारनिसिम एसे खावलायहरनाय जादों, जाहाथे फरायनायाव बे आंनि फिसौज्लाखौ फोरोंनायाव थाखा फैसा रां मदद होनो थाखाय एसे गुरैयै खावलायहरनाय जादों, जाहाथे हाग्रामा सारआ आंनि फिसौज्लानि फरायनायाव रां मदद होनानै फरायनायखौ जाफुंसार होयो। आं बेखौनो खावलायनानै बुंनाय जाबाय। बिफाया कम्पानियाव मेघालय एबा शिलंखौ होननोसै नामा, मेघालयआव कम्पानियाव खामानि मावो। बिमायाबो मेघालयआवनो खासियाफोरनाव थोरसि लथा सुनानै हाजिरा मावो। दा बे मावनायजोंनो खुनुरुखुमै फोरोंगासिनो दं आरो कलेजावबो एडमिसन खालामनानै होबाय। दा फोरोंनायाव थाखा फैसा उसुबिदा जादों, बेनिखायनो जाहाथे जोंनि क'क्राझार जोंनि बिटिसि एरियानि चिफ सारनिसिम एसे गुरैयै खावलायहरबाय, जाहाथे जोंनि बिटिसिनि चिफ सारआ आंनि फिसौज्लानि फरायनायाव रां थाखा फैसा मदद होनानै फरायनायखौ जाहाथे जाफुंसार होयो। आं बेखौनो खावलायनानै गोजोननाय थाबाय। खुलुमबाय। आंनि मुङा रिमा नारजारि, आंनि फिसायनि मुङा सनजय नारजारि। आं उन्दैनिफ्रायनो थोरसि लथा सुनानै मालायनि जायगायाव फिसाखौ फोरोंबोगासिनोमोन। फिसाया दिनै फरायै फरायै एनआइटि शिलंआव मोनबायमोन कम्पिउटार साइन्सआव। बिनि थाखाय आं फैसानि एसे आंखाल जादों। आंखाल जानायाव आं हाग्रामा महिलारि सारसिम अनसुंथाइ बिहरो। हाग्रामा सारआ आंनि अनसुंथाइखौ एसे सहाय होयोबा आं गोजोननाय मोनगौमोन। नाथाय फिसायाबो आंना मालाय जायगायाव कम्पानियावसो मावो। बिनि थाखायनो आं फिसाखौ फोरोंनायाव जेंना फैबाय। जेंनायाव बे जेंनाखौ सुस्राङोमोनबा आं गोजोननाय थागौमोन। नाथाय दा आंहा बे फिसाखौ फोरोंनो जेबो राहा गैया। राहा गैयिनि थाखायनो आं हाग्रामा महिलारि सारनिसिम खावलायनाय थाबाय। मा नाम नोंनि फिसालानि? आंनि फिसानि नामा मुलुग नारजारि। गामिया आंना उत्तर पाटगाव सेरमांगायाव आंनि न'आ सेरमांगानि सायाव थायो। नाथाय हा हु गैया, बिनि थाखायनो आं एसे अनसुंथाइ मोनोबा हाग्रामा महिलारि सारनिसिम गोजोननाय थागौमोन। लाइजामफोर होदोंमोन? लाइजामफोरबो आं आवगायाव होदोंमोन, नाथाय एसेबो खबर गैया। बिनि थाखायनो आं गोदानहै खावलायफिनो हाग्रामा महिलारि सारनिसिम। बे भिडिअनि गेजेरजों आं खावलायो, नोंथांमोननि गेजेरजों आं एसे खावलायहरो। नाथाय आं दिनै नोंथांमोनखौबो हास्थायनाय थाबाय, आरो महिलारिनि सारनिसिमबो आं आसा खालामो।